जेनेबा नोंसोर बर' हिसाबै बर' मिडियामाव फरायनो मोनैयाव माबा मोनसे दं नामा? बेल'सो जा प्रब्लेम। बर' मिडियाम स्कुल जों लानो हायाखै। जेनेबा मालाबा सानो नामा नोंसोर बे एकदम गुबुन जायगानि गेजेराव थानानै नांगौथाय जों बर' गामि गेजेरावनो थांहैसै होननानै मालाबाफोर सानबाय बायनो? सानाना? बोनासो लाबोनो सानो। बोनासो लाबोनो सानो। आदसा जायगायाव लाबोनो फैनो। बर'फोर आरो फैयोब्ला हाखौ बायनानैबाबो माने बोनानै लाबोगोन आरो बिदिनो लाबोगासिनो। खुलिथ' आरो गोदो इदि नङामोन, दा उन्दै उन्दैयावनो हाबा जादों। देस्लाबनो मोना, लावस्लाबनो मोना, बिमा बिफाया जास्लाबनो मोना, खांना बानानै। इदिनो आरो खुलि नङा मा बेफोरलाय। गोदोनि दिनाव बैसो जायो मालाय हाबा जायो, संसारखौबो मोजाङै जादों गोदोनि दिनाव। दाथ' बिदि नङाना? खारला बारलासो। खारला बारला। ओंखायनो जेनेबा खारला बारला दोनबाय आरो माबाखौहाय। जुगखौनो खारला बारलासो दोनबाय माने नोङो। नङा होमबा ना? खारला बारला दायोथ' आरो दा इदिनो सासेजों रायजो जायाना इसोरो। होयो सानै साथाम। बे गाज्रिबा आरो बेलेगजोंहाय मोजां मोनाहाय आं। दा जेनेबा नों मालाबा सानो नामा बेयावथ' जेनेबा बर' गामि हिसाबै अकल नोंसिनाव बे गामि दरसेल', बे हिसाबै जेनेबा नों माबाफोर उसुबिदाफोर सानो नामा मालाबा? उसुबिदाया माने एख' उसुबिदा जायाखै माथो, मोजाङैनो जादों माथो। जादों आरो। हेलौ, बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय आङो नोंथांमोननो जासिहरलायबाय नैबे आंनि गोदान भिडिअ'आवहाय। आङो दिनैहाय मोनसे बेलेग स्टाइलनि भिडिअ लाना फैगोन। बे जाहैबाय आङो दायो दंफैयो बरबाम बर' गामियावहाय। जोंनि माखासे बे जोंनि मिमांनि माखासे रायजोफ्रा मिथिखायो बरबाम होनना बुङोब्ला बरबाम होननाय गामिया बबेयाव दङ आरो बबे जरावहाय, आरो बिथांमोननि गामियावहाय खैगरसो बर' न'खर दङ बेखौ निस्सय जोंनि जायगानि मानसिफ्रा मिथियो। थेवब्लाबो आङो बेखौहाय बानायगोन जे बिथांमोनहा जे बेयावहाय बर' गामि दङ, रावबो माने दिनैसिम फैदों फैयाखै आं जेबो मिथिया, खिन्थु सोरबाफ्रा मिथियाबो जानांगौ जे ओरैबो सारि राउन्ड माने मालाय हारिनि गेजेरावहाय बिथांमोन गामि दरसेल', बेबो माने नायल' जाल' आरोना, आरो बेबो माने गोबां न'खरनि नङा आरो दै, माने बिराद खम न'खरनि बिथांमोनहा बेवहाय रायजो जानानै दङ। खिन्थु दिनैसिम खै बोसोर जाखो आं बेवहाय सासे जोंहा आयं दङ, आयंजों माखासे खोथाखौ रायलायगोन आङो। जायखिजाया नोंथांमोनखौ नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायनानै लानो थाखाय आं खावलायबाय, बा जेनेबा बुंबाय आरोना, नोंथांमोनहा जेनेबा सोरबाफ्रा जुदि मिथियाखैमोनब्लाबो नोंथांमोना मिथिसिगोन आरो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय। बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बरदल'नि ब्लकनि आन्दारावनो थानाय बियो नैबे बरबाम होननाय गामिया। खिन्थु माने सारि राउन्ड माने देउरि आरो हारसाफोरनि गेजेराव बिथांमोना रायजो जाना दं आरोना। आं बे सेरावनो बिसिना बैयाव ओमफ्राय स्कुल मोनसे दं, आङो डाइरेक्ट माने बिथांमोननि न'आव हाबखाबाय आरोखि। बेबो बर' ना? बेबो बर'। मोजाङानो जाबाय दे फैनाया। गिबियाव खुलुमनाय थाबाय दे आयंमोननिसिम ना। बेवहाय जेनेबा नोंसोरो फार्स्ट गिबि फैजेननाया सोरमोन मिथिगौ ना? फार्स्ट फैजेननाया जोंहा बाबायानो ना। आदसा, होमबा जेनेबा नोंसोर बै समावहाय नोंसोरो माबायदिमोन बैसोआ? बे समाव जोङो दा बाबामोन फैनाय समाव 70 सनाव फैदों। 70 70 सनाव फैनानै बे देउरि गामियावनो थाबाय। बे गामियावनो थानानै एसे गोबावैनो थानानैसो हाखौ एसे लादो आदसा इउ स्कुल खाथियाव बिगासेसो लादो आरो लानानै गथ' गथाय फरायहोबाय गासिखौबो। जों बिदा फंबाय साथाम आदसा जोंहा न'खराव आरो बिब' बिनानाव साब्रै। बै समाव जेनेबा नोंसोर फैनाय समावहाय बेयाव जेनेबा बर' हिसाबै न'खरबेसे दंमोन? बेयाव न'खरब्रैसो दंमोन। न'खरब्रैसो। कार सलानिफ्राय दै बिदस्था जाबायना, बेयाव देउरि गामियाव फैना थाफैदों। आदसा, जोंथ' डाइरेक्ट कामरुपनिफ्राय फैखादों। कामरुपनिफ्राय? आदसा, जों न'नै न'थामसो फैखादों। एखेलायैनो आरो खोलामाखानि न'से, रिहाबारिनि जोंहा न'से, आरो रिहाबारिनिया जोंनिया न'नै बेसाबो। आदसा, जों न'नै आरो खोलामाखानि न'से, न'थामा बे देउरि गामियाव। ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनि नैबे ओरैजाय सारि साखाथिफ्राव मा जाथिनि मानसि दङ? इयाव लालुं मानसि दं, बेनिफ्राय देउरि दं, ओमफ्राय न'से न'नै बांगाल मानसि दं। बांगालबो दङ? आदसा, बांगाल जेनेबा नोंथांमोनहा जेनेबा बेयाव रायजो जानाया खै बोसोरसो जाखो बायदि? जाबाय दिनै 70 सननिफ्राय नायदो। 70 सननिफ्राय आरोना। दा जेनेबा बेवहाय दा नोंसोर होमबा दा न'खरबेसे बारायखो? दा बारायनाया 24 घर बारायबाय। दा 24 घर? 26 घरानो। 26 घर जाबाय। दा जेनेबा नोंसिनि मेन गामिखौ जेनेबा गामिनि नामखौ मा मुं होनो? गामिनि नामखौ जों दा बरबाम बर' गामि होनना बुङो। बरबाम बर' गामि। आदसा, जेनेबा ओमफ्राय नोंसोरो जेनेबा धर्मआ नोंसिना? धर्मआ बाथौ। बाथौआनो ना? आदसा, जों दा बाथौ मन्दिर फुजिगासिनो दं। ओरैहाय एसे सानजाहा आरो दा लामा सेराव मोननायबा मोजां जागौमोन होनना सानो जों। एसे भितराव जोंबो दाबो नाजादों जों लामा सेराव लानो थाखाय।
दा जेनेबा ओमफ्राय नोंसिनि जेनेबा गथ' गथायफ्रा मा मिडियामाव बांसिन फरायबाय इंलिस मिडियामाव फरायदों आरो असमिया बर'थ' फरायनो बर' स्कुल मोनाखै माने जेनेबा नोंसिनिफ्राय बर' गामिया ओरैनो बेसेबांसो गोजान जायो नङा जेनेबा नोंसोर गामिखौ गारनानै जेनेबा बर' गामि एकदम मेन बर' गामि मोननो मेन बर' गामिया कारसलायाबोथ' 5 किल'मिटारसो जागोन 5 किल'मिटार आरो गलाफारायाथ' 4 किल'मिटारसो जागोन ओमफ्राय ओरैजाय ओरैहायथ' 3 4 इबोजों 5 किल'मिटार गोजान ओमफ्राय ओरै खोलाखैथ' गैखाया जाहैबाय गैखायानो जों ओमफ्राय दा जेनेबा बेयाव रायजो जानायाव माबाफोर माबोरै जाय रायजो जानायाव बर्तमान दा एसेबां माबा गैया बारु हारसाफोराबो जोंखौ प्रबाल होआ आरो जोंलाबाया रायलाबाया जों मिलायनानै जादों बारु हा हुफोराथ' इयाव दौरिफोरा धेर दं खेथि बाथि मावनानै जादों सोरबा जोंनिया बर'फ्रा बायदों सबानो बायै माने न'फोरा भिटिफ्रा लानानै दं आरोखि आरो लुखिर हाबो बायदो दा गायनाय हाबो बिदिनो मावना जाना दं दा जेनेबा नोंसोर बर' हिसाबै बर' मिडियामाव फरायनो मोनैयाव माबा मोनसे बेल'सो जा प्रब्लेम बर' मिडियाम स्कुल जों लानो हायाखै बाथौ मन्दिरा फायबाबो जोंहा बिमारासो जागोन दा जेनेबा मालाबा सानो नामा नोंसोर बे एकदम गुबुन जायगानि गेजेराव थानानै नांगौथाय जों बर' गामि गेजेरावनो थांहैसै होननानै मालाबाफोर सानबाय बायना सानाना बोनासो लाबोनो सानो आदसा जायगायाव बर'फोर आरो फायोब्ला हाखौ बायनानैबाबो माने बोनानै लाबोगोन आरो बिदिनो लाबोगासिनो दं ओमफ्राय गोबां खालामनो नागिरदों इयाव आरोना बेलेगाव खारनो गोसो गैला बेखिनि जायगाखौ जों सना मोनदों मानो होनबा जोंहा बेयाव मुस्लिम गैया बांगाल मानसि गैया इयाव ट्राइबेल गेजेरसो जों लालुङाबोथ' ट्राइबेल देउरियाबोथ' ट्राइबेल गेजेराव दङ ओरैनियासो एसे जेनेरेल गामि दरनै दरथामसो जेनेरेल दं ट्रेनालियालाय बेथ' सनवालानो ना ঠিক আছে ओरैजा आङो सासे नैबे आदैजों एसे रायज्लायनोसै खुलुमबाय आदै खबरा माब्रै दा नोङो मा भाषा रोंगौ दा बेयावहाय मालाय हारिनि गेजेराव थानानै रोङा ना मा मिडियामाव फरायदों सासेया दा माबायाव फरायगासिनो दं आरो हारसा मिडियामावनो गोजान ना आसामिसाव ना दा नोंना जोनोम जायगाया बबावमोन जोनोम जायगाया जोंहा रिहाबारि नों जेनेबा बेसेबांसो बैसोआव बेयाव फैनाय उन्दैयाव फैदों जों थेवब्लाथाय एसे गोसोआव दं खोमा ना जायगाफ्रा माबायदिमोन बै समावहाय जायगाया मोजाङैनो दंना हाग्रा बंग्रा दंमोन आरो एसे ओमफ्राय दा जोंनियाव लाबोबाय नालाय जोंहा बोराया जों एखे लोगोनो माने सब फैजोबनाय नालाय ओमफ्राय जोंहा थाबाय बबावबा थादोंमोन थानानै हाखौ फानलाय मालाय बिदिनो आलाय सिलाय जोङो जानानै नै बरफमखौ माने गारथाराखै आरो बरफमावनो दा आं हा एसे बायनाबाबो माने दा गथ' गथायखौ नायनानै माने माबागासिनो दं आरो फरायगासिनो आरो जों मालाबा सानो नामा जायगाखौ माने गारनानै बर' गामिजों थांनोसै होननानै दा बेखौ माने गारनानै थांनो बाबाय माने बोरायबायबो सना बायदि मोनथारबाय बे जायगाखौ आरो नांलाय खमलाय रावदोबो माबा गैया जोंनिया दौरिफोराबो जों माने मिलायनानै थायो भाषाफोराबो मिलायनानै थायो माने जोंनि माने जेबो नांलाय खमलाय गैया जायगाया थाबाय थानायखाय मोजां मोनदों आरो ना आदसा ओमफ्राय बै जोंहा माबाखौलाय नोंनि एक्टरखौलाय अबावथो लोगो मोनलायनाय फार्स्ट टाइम एखे गामिनिखा आदसा न' खाथि गोदोनाथ' जेनेबा हाबा जानायफोरा जेनेबा नायलायलायनायसो जायोमोन ना नोंसिना नायलायलायनाय ना खारफाबोनायमोन नोंलाय बिदिनो आरो मोजां मोनलायदों दानि नैबे जुगनि फ्राय जेनेबा हौवायानो जा हिनजावानो जा हाबा जानाया मालाय मोजां मोनलायलायनासो हाबा जालायो ओमफ्राय आंखौ गावनो गोसो बायदि खारफिनो नों बिनि सायाव माबा बुंनो सानो नामा आं बेफोरखौ मोजां मोना ना जुदि नों बैफोरबायदि मानसि जुदि मोनबा नों मा खालामनो गोसो जायो फालाय होनांगौ ना माबायदि होनाय माने होनांगौ एकदम साजा होनांगौ ना होमबाथ' नों बिदिखौ मोजां मोनथारा माने आंबो मोजां मोनाहाय आंबो गोदो बिदि नङा आरो दानिफोरखौबो आं सैथारा आं निजिनि फिसाफोरखौनो रायबावोसो होनबावोसो मालाय बायदि दाजा सासेजोंनो रायजो जानो होननानै फैदो नालाय सासेजोंनो रायजो जा फैजासिम आरो मानसिनि जिउआलाय खैदिन जागोन आं मोजां मोनाना जुगालाय खोलिथ' आरो गोदो बिदि नङामोन दा उन्दैयावनो हाबा जादों देस्लाबनो मोना लावस्लाबनो मोना बिमा बिफाया जास्लाबनो मोना खांना बानानै
इदिनो आरो खोलि नङा मा बेफोरलाय गोदोनि दिनाव बैसो जायो मालाय हाबा जायो संसारखौबो मोजाङै जादों गोदोनि दिनाव दाथ' बिदि नङाना खारला बारलासो खारला बारला ओंखायनो जेनेबा खारला बारला दोनबाय आरो माबाखौहाय जुगखौनो खारला बारलासो दोनबाय माने नोङो माना खारला बारला जायोथ' आरो दा बिदिनो सासेजों रायजो जायाना इसोरो होयो सानै साथाम बे गाज्रिबा आरो बेलेगजोंहाय मोजां मोनाहाय आं दा जेनेबा नों मालाबा सानो नामा बेयावथ' जेनेबा बर' गामि हिसाबै अकल नोंसिनाव बे गामि दरसेल' बे हिसाबै जेनेबा नों माबाफोर उसुबिदाफोर सानो नामा मालाबा उसुबिदाया माने एख' उसुबिदा जायाखै माथो मोजाङैनो जादों आरो ना मा जाहैबाय ना आङो दानि नैबे जोंहा इयाव दंमोन ना आयं सानै ओमफ्राय सासेखौ आं आदै होनबाय सोमोन्दोआव बैसोखौ नायनानै आरो नोंथांमोना आं दहायनो एसे बुंखाबाय बे जोंहा बरबाम बर' गामियावहाय आंबो दिनै फार्स्ट हाबफैबाय दै खिन्थु आङो जोनोम जादों बे मिंमां हालामावनो आंनाबो माने लाग माने जाबाय 30+ जाबाय थेवब्लाबो आं बे गामियावहाय बेफोरबायदि माने हाबफेराखै बर' गामि दं होननानैसो आंबो मिथिदों बा खोनाबाय थादों आरो खिन्थु आङो मोनसे प्लेनिं लादोंमोन जे बे गामियाव फैनानै आङो मोनसे समाव रायलायफैगोन बा मोनसे भिडिअ लाना फैगोन होननानै खिन्थु गमामायैनो आं दिनैहाय फैनानै बे गामियावहाय फैनानै माखासे खोथा रायलायबाय बा नैबे आदै बा आयं बा नैबे आयं बुरि होनबाय दे आं आयं बुरि होनबाय दे लास्टआव आयं बुरि होनना बुंबाय आं गाज्रि मोननाङा नोङो बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिबाय बे जा आयंमोनहा जोनोम जायगाया जाहैबाय बेयाव नङामोन मा जायगा होनदोंमोन रिहाबारि माने मा डिस्ट्रिक्टमोन बे कामरुपनिमोन ना कामरुपनिफ्राय फैनानै माने सारि राउन्डै दहायो आयंआ बुंबाय ओरैजाय माने 5 किल'मिटार ओरैजाय 4 किल'मिटार ओरैजायखौ जोंनि साइडजोंहायबोथ' जागोन माने 10 किल'मिटार जागोन आंनि न'सिम आरो ओमफ्राय माने बे गेजेरावहाय सोब माने बेलेग जाथि आरो ओमफ्राय दा नैबे आयंमोनहाबो देउरि ओमफ्राय टेङाल ओमफ्राय सिटियाफोर दं नामा बेयाव ना सनवाल लालुं माने सोब माने ट्राइबेलनि गेजेरावनो आरो बिथांमोनहा थेवब्लाबो माने बेयावनो मोजाङै रायजो जादों दिनैसिम दासिमबो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो एसेयै माने ससेयैब्लाबो भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनहा माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो थेवब्लाबो आं मोजां मिथिला नोंथांमोना माने मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिगोन थेवब्लाबो आङो भिडिअखौ ससेयै लाना फैबाय आयंमोनजोंहाय नंमारगौ बेयावहाय बर' गामि दंमारो सोरबाफ्रा माने खोनादोंमोन बिराद कनफिउस जादोंमोन नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि थ्रुयैहाय जुदि नायोब्ला बा मिथियोब्ला नोंथांमोनहा एबार मिथिसिगोन आरो जेनेबा मिथिखौ आं बेखौनो ससेयै भिडिअ लाना फैबाय दै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला हाजासे शेयार खालामना होदो मानो होनना बुङोब्ला नैबे जायगायावबो जे जोंनि बर' गामि दङ आरो बिथांमोनहाबो मोजाङैनो रायजो जानानै दङ आरो बिथांमोनहा माने दायो रायजोयैनो माने एकमुट जानानै दं आरोखि आरो दानि बुंदों आयंआ जुदि हायोब्ला जों बर'फोरखौ बेयाव बोनानै लाबोबावनोसो होनना बुंबाय बे बिराद मोजां खोथा आरो खिन्थु मोनसे खोथाया बे जाहैबाय बिथांमोनहा माने बर' मिडियामाव बा बर' रावनि बिथांमोनहा फरायनो मोनासै आरोखि मानो होनना बुङोब्ला माने गामियानो दरसेल' जाहैबाय नालाय आरो सारि राउन्ड माने बेलेग जाथि जाहैबाय नालाय बेवहाय दानि आयंआ बुंबाय आरो बेखौहाय मोनसे गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों आरोखि दा माथो खालामनो थेवब्लाबो आङो भिडिअखौहाय ससे लाना फैबाय दे नोंथांमोना जुदि नायना मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय होमबा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके आरो बाय बाय